गोबावनि उनाव दिनैसो ब्ला नुजाबाय दे दैमायाव बेरायनो फैदों बैनाया जि सुनो फैदों बैनाया जि सुबाय दं दा बैनाया जि सुबाय दं दैमाया एसेबां गिदिर हां दैज्लाङाव हां नुनाया नै दा राननानै इदि थौलेले जाजोब्बाय मेसेङावलाय बिराद मोजां मा आया इसिनि दैमा गिदिर दं होनना खोन्थादोंब्रा मानो खोनाया जाखो मबाइलावलाय अबाव खोन्थाजोबनो हानो दा नुबाय दा हांआनो दा ओमफ्राय खुन्था होजोब्बाय आरो नै बे खुन्थाया जेनेबा बाला फबनायनि थाखाय होयो खोमालै बे खुन्थाखौ ओरै सिगाङावबो होदोंमोन ओरैजाय बाला फबजोब्बायानो दा इहाय होबाय नालाय बैखिनि ससेयाव दा बाला फबहैसिगोन आरो बिदिनो खुन्था होयै दैमाखौ थौले खालामबोबाय थाबाय माने खामानि होयोबानो बाला फबो इखो होबाथाय दोनहैया मा सिमेन्टआव गालांगोन बाइकखौ सोरथो दोनैलाय मालाय खालामबाय थानोब्रा गोजांनायाव नोंसिना इखो मा होनोलाय इखो खल्ल' जोंना गारहा होनो ओमफ्राय इसोरना अदालगुरि स्टाइला माबा होनो खल्ल'मोन ना खल्ल' ना पल' खल्ल' जोंना गामिया खल्ल' होनो रायलायनायानो बेलेग बिसोरना फैनायखौ हायनाय थांनायखौ मा हांनाय होनगोन नामा गोसोमखायना गोसोमखाय बारा थिग नङा बे मानसिया जि सुबाय दं जोंहा बैनाया जोंसार बर'नि उफादिया सोलायबाय होनदों नामा आंना हा मानो हाबलांदो इलाय गोदोलांगोन नङालै दा फेन्दासिम नोंसिनिखि इदि दैमा दंना गैयामोन अन्थाइसो मा दैमा होनो नोंसिनालाय भैरबखुन्द माथो मा दैमा होनो बोथियामारि आरो आं लोगोफोरनि सिगाङाव दिनै मोनसे खोथा फोरमायखानोसै माने आंबो हौवा गोदान जासिगोन मामानि हौवा गोदान जासिगोनथ' फागुननि 20 तारिखआव आंनि हाबा आरो बेखायनो नोंथांमोना जाय फैनो गोसो आंनि हाबायाव फैदो 20 तारिख खालि फागुन 20 तारिख खालि हाबा दानगोन ओमफ्राय 21 तारिख खालि जानाय लोंनाय इंराजिनि मार्चनि 4 गोलैगोन खोमा 4 तारिखआव हाबा दाननाय ओमफ्राय 5 तारिख खालि जानाय लोंनाय नोंथांमोना 5 तारिखआव फैबानो जाबाय आरो अके आं बाहायगोन ओरै खाथिनिखौ थांनो हानायफोरखौ आं लाइजाम हैबावनोसै ओमफ्राय ओरै
गोजान गोजाननि ओरै फेसबुकनि लोगो मानि लोगोफोरखौथ' आङो बाव थांनानै खबर हैनो हाबावनो नाम्बार गोनां गोनांफोरखौ वाट्सएपावनो हरनांसिगोन होमबाबो बे ब्लगनि गेजेरजोंनो फोरमायहरखानायबो जाबाय आरो नोंथाङा दा जेकेट गिदिर गिदिर सुनो मोननानै माबायदि मोनदों हा मा होनगोन रागा जोंबा मा होनगोन माबायदि मोनदो माबायदि मोनदो बिहामजो बायदि मोनदो रायलायनाया गाज्रिसो नों खोमानि सना फिथर आंनि नामा लाना हायनानै माबासो सालायदों माने मानसिया लाना खालामदो गस्ला लंपेन्ट सुहोदो छे थाव बाथावनो मा होनना फन हरनांगौ सिथाखौलाय मा होनो दा न' सबितायालाय फैगोन होनखानायालाय हाबा खाथियाव सोंदोंब्रा माबाया हिया रंखौसै माने नालाय नों गारो नालाय कालार नांजोबखाबाय कालारफोरनि गाननाय नालाय जि दावदै बायदि गुफुरथारमोन बिस्रा लाल दैमायाव दुगै दुगै गोसोम जाजोब्बाय मानो लालिदो होननायसो नायबा नामा ना मालाय जों जन्म गैयिनिफ्रायनो लालिखा जों बोरै आं सोंफेरनायबो नायाखैना मानसिफोरनाव आखायानो जायगा गैला नै मा खालामबावनो आं सना लाहोनानै आंखौ दा बैनाया जि सुखांबाय दुगैखांबाय जों दा थांनोसै दलं सराइकाट दलं इयो दलं साजों गाखोनांगौ सिजोबखाबाय माने आङो हो सिजोबखाबाय दुगैनायरायसिगोनथ' आरोलै नङालै माथो गैया नांनाया दावखोदो नै गालिना गोलैबाय इसाखौ लाना खानाङा इसाखौ लाना जों दा थांसै न'आव भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना